खुलुमबाय आंनि बड JD चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आं साननैसो थांनाय समफोराव निउस बानायनो हायाखै मानोना एसे खामानियाव बेस्थ दंमोन बेफोर रबरनि खामानि आरो देहायाबो एसे बोरैबा जादोंमोन ना गगा मोननाय बायदिसिना बेवहाय बानायनो हायाखैमोन आरोना नैबे राबार दंफांनिफ्राय बोरै आथा मोनो आरो सिटखौ बोरै बानायो बेखौ नोंथांमोना नायनो हागोन फार्स्टनिफ्राय जोबनायसिम नाय अब्लासो नोंथांमोना बुजिगोन बोरै बानायो खामानिया एसे खेसेरसो अब्लाबो मावनांगौ जाया आरोना उपाय गैया गायना लाबाय जिहेतु मावाबाबो जाला बायदि जाना थाबाय बारा गैया एसे खांनायफोरावनो मावनायफोरावनो काबु जायोलै बहुद खेसेरसो खामानिया नायबाय था होमब्लासो नोंथांमोना बुजिगोन बोरै मावनांगौ जायो फुरा खिथिया आं खांनायखौ ससेल' खिथिगोन बेनिफ्राय सिट बानायनायखौ खिथिगोन आरोना सिटखौ बोरै बानायो नुगोन बेसां गासैखौबो खांजोबनांगोन बेफोरखौ खांजोबनांगोन बेनिफ्राय आइसिम सिंथिंखौ माखासेखौ नुहुराखै दानिया सिट बनायनायखौ नायदो दै लाबाय 1 लिटार एसे एसिड लाबाय 5 लिटार दैयाव 100 ग्राम एसिड होनाय बे दैखौ 100 ग्राम होनांगौ आरो सिट मोनसेयाव बानायसै समाव आरो आथा गाइखेर बे आथाखौ 2 लिटार होबाय बे एसे गोबाव जाबायना बेवहाय बाहाय आथाखौ बुरजासिन होदों आरोना दैखौ एसे खम होदों माने आथाया एसे पातला जाबाय माने एसे खम जाबाय लेटेक्स होनना बुङो जायखौ लेटेक्स आथा महरै मोनो बे आथाया माने एसे खम जाबाय दै बाहागोआ एसे बारा जाबाय बेवहाय गाइखेर आथाखौ एसे बारा होदों लगायनानै मोजाङै लगायनानै दैयाव लुदो ओमफ्राय बे लुखांनानै बे फेफेनखौ हायनानै गारनांगोन होमबासो सिटआ मोजां जायो नङाबा फाख्रा फाख्रि जायो राननायावबो एसे प्रब्लेम जायो आरो मोजां जाया सिटआ क्वालिटि जाया आरो एसे माबा फेफेनखौ गारबासो मोजां क्वालिटिनि जागोन नङाबा मोजां क्वालिटि जाया बे फेफेनाबो गारस्रानाय जाया माने बेखौ स्क्रेपआव बाहायजायो स्क्रेप बानायनांगौ स्क्रेप बानायबा बेबो बिदिनो दाम मोनगोन आरो स्क्रेप माने बेखौ गथा गथि जाहा थाहा बायदिसिना फोराननानै गोरान खालामनांगोन आरो नास्टाब खालामनानै माने बेखौबो 70 80 90 बिदि मोनो बेबो गारजानाय नङा माने एसे साइडथिं जमा दोननांगोन आरोना होननानै
बेखौ स्क्रेपआव लांनो हासिगोन। सान्दुंआव फोराननांगोन, मोजाङै फोरानबानो बेबो दाम मोनगोन आरोना। मोनसेबो गारजानाय बुस्थु गैया, माने गारजानाय गैया आरो। बेखौ एसेबाबो आवथायनानै दोननांगोन फोराननानै, होमबानो जागोन आरो। बे 20 लिटार, बेयो 12, बेयो 12, मथा-मथि 44। बे 8 लिटार। बानायबाय आं, फुरा खिथिजोबासै। बेखौ बानायनानै जोबनायखौ खिथिबाय आरो। बिदि बानायबोला एसे सहससिन जायो, बे बाल्थिंआव लगायनानै बानायनाया सहससिन जायो आरो। मोनसे उपाय दंबावो, बै माबा जेनेरेल खालामो खायसे, बे ट्रेयावनो दैखौबो आथाखौबो एसिडखौबो होनानै लगायो। एसे टाइम लायो। बेयावबा बाल्थिंआव दैखौ लुदो, बेसेबां जखानि होनांगौ, गोदानबोला समान समान होजायो। आरो बे दैजों लगायनाय एसिड दैखौ होदो, आरो बे आथा लेटेक्सखौ होदो, मोजाङै गलायदो आरो लुदो। बे 2 लिटार जाखाबाय। होमबानो जाबाय। मोजां लगायखानांगोन, नङाबा एसे गथा जानाय समाव एसे गाइखेर थानो नागिरो, आथा एसे नुजानो नागिरो आरोना, गल' जाना थायो। मोजां लगायबाथाय फुरा दैया गोजों जागोन आरो। बे आथा बाहागोआ एक्सट्रा जानानै दैया गोजों जागोन। गगा मोननायखौ भइसआबो एसेबां मोजां ओंखाराखै। ओरैनो भइसआ एसे खमखा आंना, बारा साउन्ड भलिउम बारा गैया, खम आरोना। नायलाय फेफेनानो एसेबां जाबाय। बेखौ रानहोनानै गथा खाहोनानै स्क्रेप बानायनो हायो आरो। बे फेफेनखौ बेबो जाहैगोन, गोरान जाहैबा बे 1-1.5 पुवासोनि जाहैगोन आरो बै फेफेनखिनिया। बेखायनो बेखौबो गारजानाय गैया आरोना। आवथायनानै मोजाङै फोरानबानो बेनो स्क्रेप जागोन। आरो मेचिनावबो नारसिबजायो, गथा बाहागो खालामनानै। थेंक इउ फर वाचिं। धन्यबाद जायफ्रा नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो। थेंक इउ देता हूँ सबको।